हेलो गाइस आंनि बे प्रदीप दैमारी यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। दिनै मोनसे खोथा बुंनो नागिरदों आङो। नोंथांमोननो सब्सक्राइब नांगौब्ला आंनि बे यूट्यूब चैनलनि माबायावनो कमेन्टआवनो इयावनो माबा सब्सक्राइब नांगौ होननानै नोंथांमोना कमेन्ट हरब्लानो जाबाय आरोना नोंथांमोन। आङो नोंथांमोननिखौबो खालामना होगोन। दा जाय बिथांमोना सब्सक्राइबनि एसे गोनांथि जादों नोंथांमोना एसे कमेन्ट हरनो गोसो दङब्ला एबा टाइम दङब्ला आंबो खालामनानै होगोन नोंथांमोननिखौ। ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' सोरबा बानायखानायफोरा गोबाङानो दा आंखौ सिनायनानै दङ। ओमफ्रायो लामा सामायाव रायदावो। ओमफ्राय आंहा आरो माबा सोरमोन सानलाय लाङो आरोना नोंथांमोन। आङो थाब सिनायनो हालाय लाङा आरो आं नुफेराबो जाहैयोना। दा नोंथांमोना सोरबा बायदिया आंखौ सिनायनानै दङ, सिरि सिरि सिनायखुमानानै दङ। ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आङो सिनायियावहाय आङो आसरित जायो आरो, जेनेबा सोरमोन बेयो इदि सानो आरोना नोंथांमोन। ओमफ्रायो दा नोंथांमोना सोरबाफोर सिनायनानै दङब्ला ओमफ्राय बिदिनो लामा सामायाव लोगो मोनोब्ला रायदावब्लानो जाबाय। ओमफ्राय आंबोथ' जायनो रायदावो बेजों रायदावफिननाय जाखायो नोंथांमोन। दा ओमफ्राय जेनेबा बिदिनो रायदावगोना रायदावा, रायदावगाबा बिदि साननो नाङा आरो, रायदावबानो आङो रायदावफिनखायो। ओमफ्राय दा नोंथांमोना जायनो माबा नांगौ सब्सक्राइब नांगौ कमेन्टआव हरबानो जाबाय। आंबो सब्सक्राइब खालामगोन नोंथांमोननिखौ। दा आंनाबो नै 2K जाथारसिगोन नोंथांमोन, एसे नांबावगौ। जायखिजाया 100नि एबभ नांगौ 2K जानो, 100नि एबभ नांबावगौ आरो नोंथांमोन। दा नोंथांमोनाबो आंनिखौ सोरबाफोर गोदान आंनि चेनेलाव जेनेबा सब्सक्राइब खालामाखैबा बा आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालामदो नोंथांमोन। ओमफ्राय लोगोसे नोंथांमोननोबो सब्सक्राइब नांगौब्ला आंनिफ्राय ओमफ्राय आंबो खालामगोन नोंथांमोन। नोंथांमोना बे आंनि यूट्यूब चेनेलनि कमेन्टआवनो हरब्लानो जाबाय। दा सान्दुङा जोबोद गोसाथार। आङो दखानाव थांगासिनो आरोना, दखान थेलेबलेबाव। दा नोंथांमोन आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। दा नोंथां जानुवानि भिडिअ लादों आङो। गिदिं जा ओरैजायसो लेंहरो। गिदिं गिदिं आयंआ मोसौ होना हरनो खिन्थानायखाय होना हरबाय आङो। सान्दुंआ मोदानलायनायखा। ओरै थाबायनायखै इखिजाय सोनाब आरो नोंथांमोन, ओमफ्राय ओरैजाय सानजा। दा दिनैनि भिडिअआ बेनोमोन। जायनो सब्सक्राइब नांगौ नोंथांमोना कमेन्ट हरदो, आंबो बानायना होनोसै। अब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं।